उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे बिडिएफ केम्पआव मोजां गोजोनथाव खौरां रायजोफोरनि गेजेराव लाबोनो हादों मोनसे बानाना फाइबार मेसिन लाबोनो हादों स' सारा मा बुङो बेनि बागै नोंथांमोनखौ आं हामबाय होनदों मानो होनबा नोंथांमोना पिडिएफ कम्पेनिनि सिङाव जोंखौ नागिर फैनायनि थाखाय दा जोङो गिबियावनो जोङो बानाना फाइबार जों बानायदों बेखौ जोङो उसुंदै हिसाबै मोननो हादों जोंहा नेक्टार होननाय मोनसे माने अट'मास बडि काउन्सिल दङ बिथांमोननिफ्राय जोङो माखासे बुस्थु मोननो हादों आरो लोगोसे जोङो मोननो हादों नर्थ इस्ट साइन्स एन्ड टेक्न'लजि जरहाट बिथांमोना गभ इन्डियाजों बिथांमोना टाइप दङ बिथांमोननिफ्राय जोंनि मावनायखौ नुनानै जोंनि गोसो उद्दगखौ नुनानै बिथांमोना जोंनो मिसिनारि बुस्थुखौ जोंनो हरदों लोगोसे जोङो गोदोहाय थालिरफोरखौ जोङो थालिर फिथाइखौ जायो दंफांखौ जों गारोमोन दायो जोङो नुनो मोन्दों जे बिनिफ्रायबो जिथुं जायो बेनिफ्राय जोङो हेन्डिक्राफ्ट बुस्थु बनायनो हायो गस्ला आरि बनायनो हायो अनेक बुस्थु बनायनो हायो दा बेखौ नुनानै नोजोर लाखिनानै जों दायो बानाना फाइबार जों बानायगासिनो दङ दा नोंथांमोना बै बुस्थुखौ जिखिनि फाइबार मेसिनखौ लाबोनो हानानै दा बेखौ गोबां मार्केटआव साप्लाइ खालामनो सानदों स' बेनि थाखाय दासिमहालागै बेसेबां साक्सेसफुल जाखो आरो सोर हरनो माबायदि थांखि लादों सारा जोंथ' दायो जोंहा बर' बेग जायाखै जोङो 1.5 सप्ताहसो जाबाय बानायनाया स्टार्ट खालामनाया दा जोंहा माने हेभि कुवान्टिटि नांगौ हेभि कुवान्टिटि हिसाबै जोङो दायो बानायना लांगासिनो दङ आरो जोंहाबो मोनसे आइडिया गैयामोन दा माबोरै बानायबा बोरै मोजां जायो बेखौ जोङो दायो प्रेक्टिकेल मावनानै एसे नोजोर मोनलांगासिनो दङ दा बेनिफ्राय जोंहाथ' बे थांबाय माखासे जोंहा आखौ इउ स्टेज जाबावो बेनिफ्राय जोंहा माबाबो जाबावो मा होनना बुङो बेखौ जेब्ला गारो बेखौ जोङो फार्मिं लांगासिनो दङ आरो माखासे बुस्थुखौ जोङो माने बर'नि मोनसे खारै असमिया खारै बर' खारै होनना बुङोना बेखौ जों बानायनो थांगासिनो दङ आरो बिनिफ्राय जोङो जिथु बासोन सुयोना नैबेखौबो जों अर्गानिक बासोन सुनो बानायगासिनो दङ माने 1 मासनि उनावहाय जोंनि जिथु मावनाय जिथु थांखि गासिखौबो नोंथांमोना मोगथाङाव नुनो मोनगोन दा जिखिनि सारमोननिया दा बै बुस्थुखौ फेरेदनानै दोनदों दुरुं बायदि बेखौ पार केजि माबायदि मोनगोन बा माबायदि आखायाव दं सारमोना बेखौथ' 200 केजियावहाय दायोथ' जों नुनाय बायदियैबा नेटआव नुनाय बायदिब्ला बबेबा 400 बुङो बबेबा 200 बुङो 200थ' नेट थांखागोन माने कुवालिटिनि सायाव सोनारगोन बे बुस्थुआ बेबायदि आइडियाखौ बिटिसिनि फार्स्ट बेबायदि लाबोनो हानायाव सारनो सोर आइडिया होनायमोन जोङो माने मथा मथि जोंहा गासै ससाइटिया मथा मथि माने 40 ग्रुप दङ माबा दङमोन 40टा ग्रुप दङमोन बेनि गेजेराव गासिबो दंजोबो दायो दा बेफोरजों जों रायलायोमोन जे जोङो माबोरैहाय जोङो रिसाइकेलिं बुस्थुखौ खालामनो हागोन जों बेखौ सानबाय थायो दा बेराफारसेथिं जुखामखौ जों गायो जुखामखौ दंफांखौ गारो बिनिफ्रायबो जोङो माने आदार बनायनो जों सेस्था खालामगासिनो दङ दा सारमोना बाहेरनिफ्राय थालिर एबा नांगौ जायोबा साप्लाइ होफैयोबा आजावनो हानायनि केपासिटि दंना गैथ'आ सारमोना दाथ' जोंहानो निजानो गोबां दङ नालाय जोंहानो निजेराव ससाइटिया मोनसे फार्म दंखायो बेफोर जों बायथ'दों उनावहाय जोङो निस्सय नांगौ जागोन आरो जों लागोन बयनिफ्रायबो जोङो बायगोन मा बिबाङाव बायनांगौ बेखौ जोङो दासिमबो रेटखौ फिक्स खालामनो हायाखै होमबा जोङो दाबोसो मोननै गारि थांदों मोननै गारि जों सुनानै अजन खालामनानै बेसेबां कुवालिटि बेसेबां कुवान्टिटि जादों आरो बेसेबां लाब थादों नोजोर लाखिनानैसो जोङो पाब्लिकनि रेटखौ जों हगारनो हागोन दा सारमोननि बे बानाना फाइबार मेसिन लाबोनायनि गेजेराव बेसेबांसिम एमप्लय एबा वार्कार्सफोर गोनांथि जानानै दङ दा बिसांखिनि जोंहा दायो गासै गंसे गंब्रै मथा मथि जोंहा 7टासो मेसिन दङ मथा मथि जों 30सो मानसि बेवहाय इमप्लय जागोन बेवहाय आरो आं सानो जुदि बिदिब्ला जोंनि बिटिआर सरकारा आरो आसाम गभर्नमेन्ट सरकारा जुदि इन्डास्ट्रि लेभेलाव जोङो लाङोब्ला जोंनि बिटिआर सरकारा आरो आसाम गभर्नमेन्टआ जौगानो थाखाय बारा सम नांनाय नङा जेरैहाय फर एग्जाम्पल हिसाबै दिनै मध्य प्रदेश गुजरात हारियाना बिदेशा मानो जौगाथाय मानो होनब्ला जोंनि आसामनि मानसिफ्रा बा जोंनि बड'लेण्डनि मानसिफ्रा मानो थाङो बेलेगाव खामानि मावनो मेनलि इन्डास्ट्रि थायोब्ला बहुत बुस्थुखौ माने इमप्लय जेनेरेसन खालामनो हायो आं बेनिखायनो सानो जुदि बिटिसि सरकाराबो बेबायदि रिसाइकेलिं इन्डास्ट्रिखौ जुदि खालामना होयोब्ला बा जायफ्रा मोजां आबादारिफोर बा मोजां माने एनजिअफोर बा मोजां ससाइटिफोर बा मोजां एपिअफोर बिथांमोनखौ जुदि नोजोर लाखिनानै बुस्थुखौ रियेल जायगायाव जुदि थफ्लाखौ गारना होयोब्ला निस्सय जोंनि बिटिसि सरकारा बहुत गोजौ आगान थांगोन आरो बहुत गोजौ थांगोन होननानै आं आसा फोरमायो आरो आनइमप्लयमेन्ट जिथु प्रब्लेम बे आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमा निस्सय जोबगोन दायो आं बे बानानानि बेयाव ससे उदालगुरि फार्मार्स कपारेटिभ ससाइटिनि आं आफादगिरि दा नैबे जितु बाय'बार इन्डास्ट्रिखौ नायनो थाखाय दा बिथाङा आदा कमल दानो जोङो दायथ' होनाय जादों हेड अफ इनचार्ज हिसाबै बिथाङानो नायगोन आरो बिथाङा प्रफिट लसखौ बिथाङा नायगोन आरो जाहा मोनसे एकाउन्ट्स ब्रान्स दंखायो एकाउन्ट ब्रान्सआ प्रफिट लस जादों मा जादों बेखौ नोजोर लाखिगोन मेन बिबान थागोन बे आदानि सायाव नोजोर लाखिसिगोन आंनि खामानिया जाहैबाय मार्केटिंफोरखौ आं नायो आरो फिल्मफोरखौ आं नायो सारमोननि नैबे गोदान जिखिनि इन्डास्ट्रि बायदि फिसा खुलिदों बेयाव जों मिथिनो मोन्दों कि
khurwi आरो disबो बनायो होननानै बुंनाय खोनानो मोनदों सार बेसेबां माबायदि फोरमायनो सार बेयाव जोङो दायो जोङो बानायना थांबाय जोंहा आरो ओमफ्राय माबा फैलायसै जों खुरै आरो डिस जेरै जेनेबा जोंनाव गोबां गय दङ माने जोंनि आसामाव बा बड'लेण्डआव गोबां गय दङ दायो गय थुनांगौखौ ओरैनो मानसिफ्रा गारो बे गारनाय जिनिसखौ दायो जोङो दायो थुरसियाव लांगासिनो दङ जेरैहाय इण्डिया गभर्नमेन्टआ जे प्लास्टिक इउसखौ खालामनो होआखै दा बेनिखायनो जोङो दायो मा खालामनो सानदों जे गय दुनाखंनिफ्राय बुथुमनानै रायजोनिफ्राय गामिनिफ्राय बुथुमनानै जोङो दायो थुरसि आरो डिस आरो सामुस बेफोरबायदि जोङो बानायनो थांगासिनो दङ आरो बेवहाय जोङो निस्सय मार्केटनि थाखाय जों प्रब्लेम मोनखायाखै आरो दाथ' गोबां प्रग्राम जाबाय थाखायो बेवहाय नांगौ जायो माने बेवहाय बांसिनानो आं जिथु नुदों जों जितु दाखालि मोननायावनो नुदों बायदिब्ला रायजोफ्रा निस्सय जोंखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामो सार बेनि बेलायाव सारा जुदि गुबुन रायजो राजाफोर बेफोरबायदिखौ खबर मोननानै गय दुनाखं एबा माबाफोरखौ इयाव साप्लाय होफैनो नागिरोब्ला सारा बे एक्सेप्टेन्स खालामनाय एबा बेफोरबायदि राहा दंना गैया सारनियाव जों लाखिगोन जोंथ' बे रायजोफोरनि थाखायनोथ' जोङो बेखौ खुलिदों जे जोंहाबोथ' ससाइटियावबोथ' बेसेबां गय बागान गैया रायजोफोर निस्सय जों बायखानांगोन गामि थांनानै जों बुथुमनांगोन जाहा बेखौ जों लाखिगोन सारा लास्टलि वर्ड्स रायजो राजाफोरखौ मा फोरमायहरनो सानो बे बिटिसिनि गोबां बर' सुबुंफ्रा आरो बेखार लाइमोन गोलैसोनानै दङ बेफोरबायदि बिजनेस एबा बेफोरबायदि डेभेलप स्किल गैया बेफोरखौ सारनि माखासे इनार स्किलखौ माबायदि फोरमायहरनो सार आङो बेखौनो बुंनो सानदों जे बेबायदि इन्डास्ट्रिखौ बेबो बुंदों आङो बिटिसि सरकारा जायफ्रा रियेल नंगुबै माने फार्मार्सफोर दङ बा किसुमाना एफपिअ बनायना दोङो किसुमाना फार्मार ससाइटि बनायना दोङो जायफ्रा रियेल मानसिफोरनो जुदि थफ्लाखौ गारना हरोब्ला बा माने इन्डास्ट्रिखौ फसंना होयोबा निस्सय बे थांना थागोन आरो बेनिखायनो आरो बिनि गेजेरजोंहाय गोबां जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा साख्रि आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमा सल्भ जागोन होननानै आं सानो बेनिखायनो आं फोथायदों जे दानि फैबाय थानाय जितु सरकारा बा स्टेट बा बिटिआर सरकारा बेखौ नोजोर लाखिनानै इन्डास्ट्रि फारसे नोजोर होयोब्ला बांसिन मोजांसिन जागोन लामाखौथ' नांगौ थिग दं खिन्थु जों नुनो मोनो फैसाफोरा प्राय मिस इउटिलाइज जायो दायो जोङो जितु नुनो मोनदों जों मिस जों खालामा आरो जोंनि जितु इन्डास्ट्रिया बे साक्सेस जाखानाया 100% सियर होननानै आं सानो Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't